पाकिस्तान आरो इन्डियानि दावहानि सायाव मोनसे गेदेर आपडेट फैबावदों रायजोफोर। खौरांखौ बारा गोबाव खालामनाय नङा। बिनिनो स्पेसियेल खौरां मोनसेया नैबेबो बिटिआरनि डायनामिक लिडार सासे बिथाङाबो नैबे इलेक्शन खाथि फैहांगौ समावहाय मोनसे गोरा कमिटमेन्ट होदों। बे कमिटमेन्टआ मा फोथायथि होदों रायजो राजाफोरनो बेखौ आं शेयार खालामग्रोनो गोसो जायो। सिबिआइनि केसखौ जेनेरेलि अलरेडि जोङो सुप्रिम कर्टआवहाय आपिल खालामनाय जाबाय। बेलनि थाखाय मावगासिनो दं खामानिखौ। बेवहाय गासै 7 दङ। साबानि 4खौ चिरां जोंनि बड'लेण्ड गेस्ट हाउसआव शिफ्ट खालामना दोननाय जादों। गासैबो बेल मोननो थांगासिनो दङ। बेनि अनगायैबो जोंना दा 54सा एनआइए केस दङ। बे 54सा एनआइए केस थानाय साफ्रोमबो जोंनि एक्स मावथि एनडिबि लोगो बिथांमोनखौबो जिल्ला वाइजै जिल्लानि जा जेलफोर दङ बेवहाय लाबोनानै जिल्लायावनो बिसार खालामनानै बावैसोनो बेल पिटिसन होनायनि गेजेरजों बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनायनि बेबस्थायाबो जागासिनो दङ। जों आसा खालामदों खोब खम समनि गेजेरावनो बिथांमोनखौ जों उदां अख्राङाव लाबोनो हासिगोन। थारैनो नोंथांमोना नुनो मोनबाय बिथाङा मा बुंलांखो। खौरांखौ बारा गोबाव खालामालासे दावहानि आपडेटआव फैनि। दा दावहा जाखांबाय, जानानै सिज फायार। बिनि उनावहाय मोनसेया जाहैबाय दायो पाकिस्ताननि प्राइम मिनिस्टारा बुंदों जे बिथाङा गोख्रोङैनो फोरमायदों वी आर रेडि टु डिसकास पिस विथ इन्डिया। थारमाने बिथांनि बुंनाय बायदिब्ला जोङो गावसोर पाकिस्ताना इन्डियाजोंहाय गोजोन बा सान्थिनि थाखाय सावरायनो रेडि आरो सावरायगोन, दावहाखौ नांला नैबेखौ बुंनायखौ जों नुनो मोनदों। दा बेखौ बिथा खालामनानैनो माखासे मानि जोंनि भारत हादरनि डिफेन्स मिनिस्टार राजनाथ सिंहआबो इन्डिया पाकिस्तान बर्डारावहाय थांनाय बा थांगोननि मैयानो खौरां होदोंमोन। अलरेडि थांबाय। दा बेबायदि जानानै दङ। दा नोंथांमोना मा सानो जे पाकिस्तानजों इन्डियाजों दावहा जानाया थिगानोमोन बा जाथारनांगौमोन ना मानांगौमोन? नोंथांमोना मा सानो सोर खौरांनि गेजेरजों बेखौ फोरमायनो हागोन। आरो जोंना डायनामिक लिडार जाय सारा बुंलांबाय बिनि सायावबो मा फोरमायनो सानो? कमेन्टफ्रा गोबां नायग्राबो थायो, फोरमायनो हागोन।